गोजोन्थों गुड मर्निं एवरीवन नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाबाय। दानो आं नोंथांमोननि गेजेरावहाय बेखौनो बुंनो सानदों। मैया ससियेल मिडियानि गेजेरजों मानगोनां जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा बुंदों जे जोङो अस्त्र लायोब्ला अस्त्रजोंनो बिथांनि बुंनाय ओंथिया थांदों अस्त्रजोंनो जोबलाङो आरो दिनैहाय रावबो अस्त्र हमनाङा बेबायदि बाथ्राखौ बिथाङा बुंदों। आरो बेबायदि अस्त्र दैग्राया मालाबाबो जौगाथाय जानो हाया बेबायदि बाथ्राखौ बिथाङा बुंदों। जुदि दिनै जोंनि बर'आ दिनै मानो थाखाय अस्त्र दैनांगौ गोनां जायामोन आरो दिनै प्रमद बर'आ सिएम जे जोंनि बिटिसिनि सिएम जादों बिथाङा सोरनि थाखाय दिनैहाय बिथाङा सिएम जानो हाखो बिटिआरनि रायजो राजाफोर बे मोनसे कुइसन फैदों। बिथाङा जे दिनै बेसेबा गिदिर इमोसनेल दुखुनांथाव बाथ्रा गोदै बाथ्राखौ बुंदों नाथाय बिथाङा बुंनायनि सिगां 100 टाइम साननानै गोबांथार बाथ्राखौ बुंनांगौ बे बिथांनि थाखाय गोरोन्थि। जोङो बिथाङा नैबेबायदि बुङो जोङो सिगां समावहाय जोंनि हारिनि थाखाय जोंनि मोनथानि थाखाय जोङो बेबायदि अस्त्र दैबोबाय नाथाय दा दैनायनि सम खाबु आरो गैला। जोङो दा इडुकेसनाव दावगानायनि मोनसे जोंनि समसै बेबायदि बाथ्राखौ बिथाङा बुंनो गोनांमोन। नाथाय बिथाङा नैबे माखासे जे आफादाव थानाय मानसिफोरखौहाय बिथाङा ब्लेम खालामहरनानै गावखौ बेसेबा गिदिर महान बेक्ति बा महान मानसि महापुरुष खालामनायनि मोनसे बाथ्राखौ बुंनायनि मोनसे मिनिङाव थांदों ओंथियाव थांदों। रायजो राजाफोर दिनैहाय जे गावदि जे बिटिआरनि सिएम जानो हादों दिनै एनडिएफबिनि नैबे पिस एकर्ड नङामोनब्ला अस्त्रधारिजों पिस एकर्ड जायामोनब्ला दिनै बिथाङाबो बिटिआर सक्तियाव इउपिपिएलआव फैनानै दिनै सासे चिफ जानो हानायनि मोनसे माबा गैयामोन बिहा। बिथाङा दिनै बेबायदि बाथ्राया बुंनाय जोबोद लासिंसिं बाथ्रा जादों। दिनै जोंनि बिटिसि एकर्ड जादों बिएलटिनि गेजेरजों बिथांमोनाबो अस्त्र दैनानै आरो जोंनि बर' हारिया जुदि अस्त्र दैग्रा जुदि गैयामोनब्ला एनडिएफबि आरो बिएलटि गैयामोनब्ला गुबुन हारिजों गादब जानानै जोंनि हारिखौ दिनै सिनायनाय नङामोन। नैबे गुबुन हारिफोर बायदि जेरखम एसटिफोरनि गेजेरावहाय जोङो राभा होन आरो दस्रा फिसा फिसौ जाथि होन बेफोरबायदिसो जानानै थागौमोन। दिनैहाय मुंल' होनानै जोङो बर'ल' होनानै सिनायजागौमोन नाथाय एथ' गिदिर जोंनि माबायावहाय वार्ल्डआव बा जोंनि भारतबर्षआव सिनायजाथावथाव थानाय नङामोन एनडिएफबि आरो बिएलटि गैयामोनब्ला। नाथाय बिथाङा बे बाथ्राखौ बुंनाया गोरोन्थि जादों होननानै आङो सानो। रायजो राजाफोर नोंथांमोना कमेन्ट खालामहर। दिनै बिथांनि बुंनाय बायदिब्ला नैबे फरायसा आफादनि अनगायै बा प्रमद बर'नि अनगायै नैबे सान्थि सुक्तिखौ लाबोनो हाया बे ओंथिया फैदों। रायजो राजाफोर मोजां खोनासंनायनि उनावहाय ए टु जेड खोनासंनायनि उनाव मोजां स्टाडि खालामनानै नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। आंनाबो गोरोन्थि जानो हागौ। लोगोसे जोहोलाव सोमला बसुमतारीनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों। आं अबंलावरिनि खाथियाव आरज गाबदों बिथाङा सोरगोआव अराय सम आलो गोजोनै थाबाय थायो बेनि थाखाय अबंलावरिया अराय सम बिथांखौ मोनसे जायगा अराय सम होयो आरो बिथांनि जिउ सोलेरनि खाथियाव आङो आरज गाबदों जे थांनानै थानाय जिखिनि बर' फिसाफोर दङ फैबाय थानाय समाव बेबायदि थासारिनिफ्राय अराय सम उदां जानानै बिथांमोननि जि सानथौ सानस्रि हारि दानायनि जि मिजिं जि नोजोर बेजों दावगालांनो हानायनि थाखाय अराय सम बोर सारस्रिहरो। आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। आफादगिरि बिथाङा गोनां गोनां बाथ्राफोरखौ बुंलांबाय। बोथोरा जोबोद गुदुं दा बेवहाय आं मोनसेल' बाथ्राखौ खावलायनो सानदों उदखारिनि जि महर बियो समजों सोलायलाङो। बै समाव जिखिनि उदखारि एबा जायफ्रानोखि बेबायदि भाइलेन्स हाबाफारिफोरखौ मावोमोन बिथांमोना सिलाइ लानानै एबा हाथियार लानानै बिथांमोना गोबाङानो जिउ फोजोबनायनि खामानि मावोमोन। नाथाय उननि समाव दायो उदखारिनि जि महर बियो गुबुन गुबुन महर लानानै फैयो। जों समाजखौ अराय सम उदखारिया जि महर लानानैनो फैया मानो बेखौ बिनि हेंथायै गसंनानै समाजखौ बिनि गुबुन फारसेथिंजाय
जों दावगालांहोनो थाखाय अराय सम साग्रिद जानांगोन। आङो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे